गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे गोजोनथाव खौरां। रन्जना सानुआ एशियान गेम्सनि थाखाय सायख'जादों। आसाम राइफलनि रन्जना सानुआ फैगौ 19 सेप्तेम्बरनि चाइनानि हामजुआव जानो गोनां एशियान गेम्सआव भारतनि आइजो फुटबल हानजाजों भारतनि जानानै गेलेगोन। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा जफादं बिसिडिसिनि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सरकारनिफ्राय मोननाय PMAYG न'नि बिथा लेभेलनि लिंथार रडखौ थब्रैनि सोलाय थसेल' रडजों लुनायनि अजद थिखांदों। मासिगिरि मन्टु गयारीनि हेंथायै न' मोनगिरि रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला जफादं बिसिडिसिनि मासिगिरि मन्टु गयारीया बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथा लेभेलनि लिंथार रडखौ थब्रै होनानै लुनायखौ नुनो मोन्दों होनना रहिला ब्रह्मआ बुङो। रहिला ब्रह्मआ गावनि न'खौ बिथा लेभेलाव थसेल' रड होनानै लुनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। बिनिखायनो रहिला ब्रह्मआ गावनि न'खौ सरकारा एस्टिमेटआव थानाय बादि लुना होनांगौ होनना दाबि खालामो। फिन एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमावसारगोन। मिरु एबसुनि मोनसे खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि 30 सेप्तेम्बराव 10,000 फरायसाफ्रा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 5 घन्टा सुबुं होस्रिखावनाय धरना होगोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै मिरु एबसुनि मावख'आव लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै धरना होगोन। प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ हुरुन हरनांगौ नङाब्ला एरेस्ट खालामनांगौ होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों रावजों बुङो। उदालगुरि जिल्ला उदालगुरि थानानि बेंखनाव थानाय बनरगाव गामिनि प्रदीप दैमारिनि बिसि रेखा दैमारिया थांनाय 21 आगस्तनिफ्रायनो गोमानानै दं। खाथिनि बाजाराव मैगं लायनो होननानै न'आव खोन्थालांदोंमोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि रेखा दैमारिहा सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ' दं। गथ' आरो फिसाया गोबां जार्लायाव दं होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो जेरावखि थाया फैफिननो थाखाय खावलायहरदों। फिसाय प्रदीप दैमारि फोरमायनाय बादिब्ला बिसिखौ सोरबा बुरखायनानै लांदों होननानै फोरमायदों। बे खौरांनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरदों सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायदों। जानबुं अनजिमा 9864332160